न' गोदान हाबखांनानै ओंखारबाय एबाराव साहा थाहा लोंखांनानै अमा गोदानायखौ नुसिगोन। न' गोदाना बांद्राय साजायनाय जायाखै थेवब्लाबो उन्दुग्राबो गैथ'खाया नालाय खालार थालार होथ'वाखै आरो बेनोसै। नै रायजोफोर जोंना दिनै न' गोदान हाबनायनि अमा खासि बांद्राय देरनो रोङै अमा खासिखौ सिथारबाय। जोंना सेंग्रा बिथांमोनहानो अमाखौ सिथारदों। नायलांबाय थादो होमबा ना मा होनो? लैथोनि दैया जि स्राय स्राय बोहैदों लोगोफोर दुगैनोबा फैद' जोंनि न' खाथियावनो। जोंहानिथ' नङा बिब'मोनहानि न' खाथियाव। दाबो नै हखाङाखै दासो मैला थानायखौ माबाजों जिगाबजों हुगार होबाय आरो माने माबानानै मानजिनाय बायदि खालामबाय आरो। एबाराव बेखौ सुखांजोबबानो उदैखौ हासिनानै बिबुखौ बरनसिगोन। नै एबाराव अमाखौ अपारेसन खालामहांबाय हासिबाय बेनिफ्राय उदै सिङाव मा मा थायो बेखौ बरननोसै जोङो। Bye-bye.